꺽살이. 그래. hả 가야노 그냥 완수고 안가론 힘이 완수고 좀 안에 있으라면 바기 가이마노 저 콘테스트 카스 비니 테스 가이브로 사사가 너로 테스 가이마니 비나르 탕만이 쓰 저도 따리고다 무수고 버 탕만이 그러니까 저도 따리고 테스 भाई तेज जुमानी परे जों वाटिति तोरु खाइमाले यादिनो टाउनो तंगoi ओंके बदं थांबाय का दुकान रक दंता साइमे आबा भाई जे शनिबार इको आरो थांगै खैरब रुमानि दिनिसिमके लुमारगबो हलिका ओंकाय ओ दिनि साजाक मारक मोटामोटी कम जांनोता borno tam tam blood test ke ba एल हुने बो डाइरेक्ट सिरिका dora blood cancer dora finish के बसाव ता ब्लाड न बदरनि ब्लाड उंगै तखाबो बेरेननि दाङै तंखा बा अयनो जागा बाहाननि दाङै तंखा बा बेकेरेंनि दाङै तंखा अमनो टेस्ट खायना नांनाय र bunmero test खानि नांबाय इनसाइता कै जों साका सानो जों अर ट्रिटमेन्ट खालिया ताइ किसा जों साका हमनो खायनामनो जोंगै जों अर निलेफा थांनानै साका बसाव नोंर रेफा थांना गांके एक दिन हयते दुइ दिन नांनाय नरक सामै बाखौ जों ताव ओंखाय बिसोरबा लुमै आबु साकुंका ओंखायनो ताइ थनासिनाय ओंखाय अर खायानो माने आं वानसुगो आं आरन सिमी वानसुगो तो वान इसरायनो बाहागि खायमानो जखनते जों फार्स्ट बिनि टेस्ट खायब्रो सार सागा नरक टेस्ट खायमानि बिनार थांमानि जों 14 तारिखदा बुसुगो बो थांमानि ओंखाय 14 तारिखो टेस्ट भाई तेज जुमानि परे जों वाटिति तोरु खायमाले यादिनो टाउनो तंगoi ओंखाय बदं थांबाय का दुकान रक